हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बहरबाय सनाफोर दिनैनि ब्लगा आलासि जाहैनायसो जागोन सनाफोर नै जोंहा बिबै बिबोनाव आलासि जाहैनो होनदों आजानि फरिखा बायनायखाय नायलांदो सनाफोर जों थांबाय थानोसै बिमा बिफा ज' आलासि जाहैनो नागिरबाय नै जोंहा आजाया लेंगासिनो थांसै जोंहा रेडि जाबाय भगबानखौ मन्दिराव हाबस्रोनानै थांसै दरखंनिफ्राय खुंनानै थांसैलै मोजाङै मोजां सौफैफिननायनि लामा सामायाव जेबो जायैनि सोरनाफोर जोंहा आलासि जाहैनो ओंखारदों आंनि बिमा बिफानि न'आव आमगुरि खेरदान्दायाव आलासि जाहैनो नागिरदों जोंहा दिनै सनाफोर आमगुरि खेरदान्दायाव होलांनोसै ओंखारबाय गारि गाखोनोसै फिसाजोखौ थफसे हमखानोसै आं बारबुयैनि लामायाव जि गोजान लामायाबो लासै लासै जिरायथ' थांनांसिगोन गोजानथार हाजो खर'आवसो जोंनि बिमा बिफानि न'आ हाजो खर'आव होनदों नै गारि सालायबाय मानो हाजो खर'आव लामा थाथ'लांसै दसे नै जोंहा जों गामिनि दासो ओइस बेखे मोनदों गिदिंलांसै न'आव थाब मोनहैनायनि बलांगुरिजों बारस'लांसै बलांगुरि बाजार मोनबाय मा बन्द' गोजा नै जों दसे लामायाव जिरायथ'बाय जा मेंबोबाय फाफ्लि साजोब्बाय गारि गाखोनानै खुंख्राजरा मोनफैबाय जोंहा दसे जिरायथ'बाय लामायाव गेजेर नांबाय जों गामि मोनहैसिगोन बावला खुंख्राजरा बारनानै आमगुरि मोनहैसिगोन दसे जिरायथ'बाय जों सायायाव नानिया उन्दुबाय जि मोजां थांनो लुगैथारबाय गारि गाखोफिनसै दसे जिरायथ'लांबाय थायो जोङो बिदिनो लामायाव खानामाग्रा मोनफैबाय जोंहा सनाफोरनो जों गामि मोननोसै आमगुरि बाजार मोनसिगोन माग्रा जि मोजां थानाय बालाबारि दिनैहाय जोंनि गामि खाथियाव आमगुरि बाजार दंबावोसो आमगुरि बाजार मोनफैबायलै जोंहा आयौ मेंबाय जों गामि मोनफैबाय नै एल पि स्कुल मोनबाय जों गामिया स्रां जाथारबाय लामा बारनानै
जिरायग्रा मामानि फंबायनि रुम बियो सेंग्रा मानसि जानला मोनलासो गथ' मानसि नालाय अमा नायनोसै आंहा आइ मोननि अमाखौ अमा अमायानो आइ मोननि अमाया नै आबैनि अमाया मा देरहांबाय माथो एसे आइ मोननि अमा ओंखाम जाबाय जोंहा नै दाउ बेदर ओमफ्राय अमा बेदर फ्राय टमेट' नाथुर ना गोथाव टमेट'जों नाथुरखौल' गोथाव मोनजादों ने गोथावथार अमा बेदरा मोनजाथारनाय गोथाव मोनजादों आंहा गोथावसिन मोनो ने बानलुजों बेदर गाव संनाय नालाय फानलु जाबाय आं सनाफोर जाबाय थांसै जोंहा लोगोफोर एबार न'आव दे थांसै दे मादै थांसै खुलुमनांगौ सुद' बाबा थांसै नै जोंहा बाजैमोनाव फुथियाफारायाव दसे हाबथ'बाय न'निफ्राय ओंखारबोनानै नै जोंनि बाजैया इलाय जोंनि बाजै नै बाजैमोननि न' गोदाना रं होथ'वाखै कालार होथ'वाखै नै इसिं गोदाना नैबे एसे सिगांनि न' थांसै जोंहा एबार बाजैमोनाव दसे हाबथ'दों नै न'आव फैफिनबाय दसे लामायाव जिरायथ'बाय मेथाइ जाबाय फिसाजो फिसालाफ्रा फैनायाव दसे थाथ'लायबाय न' मोनसिगोन बावला सारियालि बारबाय सनाफोर जोंहा नै दा न' मोनफैफिनबाय आलासि जानानै न'आव सफैफिनबाय सनाफोर भिडिअखौ एसेयाव दोनथ'नोसै बाय बाय